Lagaw nih. Ay nuhur nih. So guys, tadi yang ngebeko nih doain luklainani hajar. Sar लोंफेराखै बेबायदि फुदुंनानै लोंनाय बरिया हिट जायो आरोना। आंखौ मानसिफ्रा नुदों मबाइलजोंल' थायो सानोना बांसिनानो सोरबा आंखौ अफार रिल्स होनाय रिल्स बानायनाय बिदि नुयो नालाय। हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय। आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर नायनोसै दिनैबो ओरैनो माने ब्लग खालामनो लुगैनानै ब्लग स्टार्ट खालामबाय आरोना आङो फुङावनो माने मोखां सुखांबाय ओमफ्राय गाइखेर आरि सेरना लाखांलायबाय ओमफ्राय दायो आङो साहा फुदुंनोसै ओमफ्राय ओरैबायदि माने बुरजा जि सुनो दोङो आंहा मैयाबो एकदम सिं थिं साजोबदों आंखौ जि सुनानै ओमफ्राय नायनोसै गाइस दिनैनि दिना माबायदिहाय थाङो नोंथांमोनजों मा शेयार खालामनो हायो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय जोबजासिम नायलांबाय थादो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जागायलांनोसै। चलो कफि खालामदों दे दाहाय इदि होननानै कमेन्टआव जानाङा जास्ट ओरैनो फान आरोना गाइस नायलांबाय थादो नोंथांमोना। थ' गाइस दायो आं नैबेवहाय लाल साहा फुदुंग्रोबाय दङ आरोना माने नैबेवहाय मैयानि गाइखेर बासि दङ बेवहाय आङो बे लाल साहाखौ लुनानै होगोन आरोना सरनानैहाय बरिया मोनलोङो। ओमफ्राय नैबे जाहैबाय दिनैनि गाइखेर लांफैखांबाय आब'आ आधा किल'सो दंबावो नै। स' गाइस दायो आङो बेखौ नैबेवहाय लुख्लायनानै होनोसै आरो सोर लोंफेराखै बेबायदि फुदुंनानै लोंनाय बरिया हिट जायो आरोना। माने सापातखौ नांनायखिनि होखानानै माबानांगौ आरो अनुमान खालामनानै आंनिया नांखाबाय नै बरिया जाखाबाय कालारा ओमफ्राय नै सापातखौ नाय ओमफ्रायो बेखौ गाइखेरनि साजों आं जानो थाखाय मा लाखिदों नै दिनै फिथा अरे कहना क्या चाहते हो आहा मोदोमसोदों गाथानो जोंनियाव सिबिंखौ गाथा होनो ओमफ्राय सोरबा सिबिं होनो खिन्थु आं उन्दैनिफ्रायनो जोंनि ओजोंहाय गाथा होनदावनानै गाथा होननो मोजां मोनो आरोना। स' बेखौ लाखिदों गाइखेरनि साजों बरिया जानोसै आरो दाहाय नायलांबाय थादो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम गोथाव जाथारदोंहाय फिथाया। दायो आङो साहाखौ फुदुंखांबाय आरोना ओमफ्रायहाय मा होनो रावबो गैया आइयाबो मोसौ हैनो थांदों ओमफ्राय आफाजों बाबुजोंहाय गामियाव थांदों ओमफ्राय सासेया उनथियाखैयानो दाबोनो ओमफ्राय आङो दायो जि सोमग्रोना लानोसै ओरैबायदि बुरजा नै जिया माने मैयाबो आंनि आरो बाबुनि सुखांबाय आरो खावसे ओमफ्राय दिनै बोरायनि दं सुना होनोसै आंनिबो लोगोफोर नायदो एसेबां बुरजा ओमफ्राय स्राबाबो गेदेर पेकेट लाबोनाय गैला बेजों थोगोन ना थोआ नायनोसै थोजोबनांगौ। आंखौ मानसिफ्रा नुदों मबाइलजोंल' थायो सानोना बांसिनानो सोरबा आंखौ अफार रिल्स होनाय रिल्स बानायनाय बिदि नुयो नालाय जादि सिखारनायनिफ्राय मा मावनानै मा खालामनानै फ्रि टाइम मोनब्ला आं माने जोंहाना ओरैबायदि आरोना खामानिया जोंहाथ' दा बाबु दोङो नालाय ओमफ्राय आङो इमान थाबबो सिखारखाया 5:30 बारखायो आरो आं सिखारनाया ओमफ्राय आइया सेख्ला सिबबाय आङो खानस्रि सुबाय दै सरबाय बिदिनो गाइखेर आरि सेरना साहा आरि फुदुंनानै बिदिनो फुंनि खामानि जानाय लोंनाय जि सुनाय मानाय मावखांजोबनानैसो आङो रिल्स बानायो आरोना। आंखौ कमेन्टआव सोरबा होनो नालाय आं दिनै बुंनानै होबाय मिथिबाय ना समझ रहे हो आप समझ रहे हो इसोरनि थाखाय नै लुबै आरो इसोर माने कापाव लोङा दानिया खुरै गिलासावसो लोङो हैनोसै इसोरनो जुब' मा जादों ओइ आसोलसो माथो होलाया मा जादों पिच्चे देखो पिच्चे दे लोंगासिनो
अभार गाइखेर बासिनि साहाबो लोंनो हाया लोगोफोर गेस्ट्रिक जानो नागिरो ओइ लोंफैनो माबाखौ नाय मा होनो नोंखौ अशकखौ नाय रानजोबदो बिलाइ माखा जानो बायबायनो रानजोबनाया ओइ अबाव थांदो हालायनो थांदो बिसोरो हा गाइस नै बाल्थिंनायखा मेंबाबो खारग'आ सिं साबाबो ओइ नाया ओमफ्राय थिं इयो माबा लिरान्दो फाख्रि सिं लिरान्दो इयो हा गाग्लिगासिनो सिंस्रि तिंस्रि साजोब्बाय जि सुना सुनानै बाल्थिंनि मानसि बांबाय नै दायो लामनायनि बारि जालायबाय लामना लाग्रोसै लामना लाखांनानै ओंखाम संलायनांसिगोन आइया माने न' इसिं माबा ओइखौ लिरान्दो फाख्रिनि सिङाव फिथा मा होनगोन होननो रोंला आङो जायखिजाया मारै गादो बोरै नाहरदो Eman buरजा जि सुबाय आयौ हाबाबै मेंबाय दा ओंखाम संलायनोसै आइया मा खालामबाय दं देखायनो र' बा मास्क गानलाय दं फार्स्ट लिरनायावनो गोबा जाखादोना ओंखाय उनाव आरो हाया लागौ नै आइनो हरनि ओमफ्राय दायो बेलासिबाय गाइस आङो ओंखाम जाखांनानैहाय माने उन्दुबाय आरोना दसे ओमफ्राय जेबो आन्थर गैया दासो उन्थिबाय आङो ओमफ्रायहाय दासो उन्थिबाय माने दसे जाबाय उन्थिखांनानै आङो रिल्स मोनथाम मोनब्रैसो खालामखांबाय सोरबा फैनाय बायदि खोनादों रिल्स मोनथाम मोनब्रैसो खालामखांबाय आङो ओमफ्राय दाहाय जि थिखांलायनोसै बेनोसै आरोना लोगोफोर हिन्जाव मानसिनि लाइफआ मा होनो बेनोसै फुंनि सिखारनायनिफ्राय जानाय लोंनाय जोबखांबा दसे रेस्ट मोनबाय बेनि उनाव आरो ग्रोब जानाय लोंनायनियानोसै आरो हरावबो फुङावबो सानजौफुआवबो जोंहा खिन्थु बोथिथाम जाया बोथिनैल' जायो जोंहा फुं आरो मोनायावल' जायो सानजौफुआव जाया आरो ओमफ्राय दा आं जि होरि थिखांनानै मावलायनांसिगोन सेख्ला सिबनाय माबा सिबनाय बिदिनो स' दायो आङो जि होरि थिखांजोबनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बारा गोलाव खालामला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्रायहाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो मोजां मोनदोंब्लाथाय अननानै मोनसे लाइक आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे नटिफिकेसनखौबो अल खालामनानै लादो ओमफ्रायहाय भिडिअसखौ नायनानै मोजां मोनदोंब्लाथाय अननानै शेयार खालामना होदो आरोना ओमफ्राय कमेन्ट्स खालामदो माबायदि मोनखो आंनि दिनैनि ब्लगखौ ओमफ्राय बिदिनो दैलि ब्लग लाबोनो नाजानोसै आङो फिसा बिलाबाबो भिउस जाबाबो जायाबाबो मेम'रिसफोर थाथोंसै आरोना चेनेलबो खुलिबाय जिहेतु भिडिअ खालामाबाबोथ' आं थानो हाखायानो ओमफ्रायहाय
भिउस फैयाबा खिन्थु एसे नार्भास जायो आरो भिडिअ होनो बारा गोसो जाया थेवब्लाबो कन्टिनिउ भिडिअ लाबोनो आं नाजानोसै स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जायफ्रा आंखौ जोबजासिम नायदों आंखौ जायफ्रा मोजां मोनो थेंक इउ स' माच बयनिसिमबो बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिननो नाजानोसै